गिबियावनो आं उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय खुलुमग्रोनाय जाबाय। दिनैनि खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि मिरु बनसुखौ आबुङै दाफुंनाय। मानो होनोब्ला जोंहा मिरु बनसुआव गोबां माने गोनो गोथो आरो बेले बेजे जानानै दंमोन। थांनाय समाव जोङो 16 नभेम्बर 2025 जेनेरेल मिटिं लादोंमोन। बेयाव जोंहा जोंनि मिरु बनसुनि बिबानगिरि मनजित मन्जिल बसुमतारी सार आरो लोगोसे गाहाय नेहाथारि नबज्योति सरगयारि आरो सानैसो लिडार बिथांमोना बेयाव माने बाहागो लायाखै। आरो लोगोसे बिथांमोना जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जे संबिधान बायदि बिथांमोना खामानि मावबोआखै फैबाय थानाय समाव। आरो लोगोसे बे मिटिङाव नुजाथि फैयासै बिथांमोना। आरो 24 नभेम्बर 2025 खालारावबो मोनसे एगजिकिउटिभ मिटिं लादोंमोन। बेयावबो बिथांमोना माखासे जाहोन दिन्थिफ्लानानै बिथांमोना नुजाथिफैयाखै। आरो लोगोसे 25 नभेम्बर 2025 बे दिनखालिबो मोनसे जोंहा एगजिकिउटिभ लादोंमोन जे बिथांमोना ओइदिनखालिबो नुजाफैयाखै। आरो लोगोसे 30 नभेम्बर 2025 बे दिनखालि बिथांमोनखौबो हांख्राय हरबावदोंमोन जे एगजिकिउटिभआव बाहागो लानो थाखाय। दा बिथांमोना बै दिनखालिबो नुजाफैयासै। बेयाव जोंहा बिथांमोना नुजाफैयैलाय जोंनि मिरु बनसुखौ दैदेननो थाखाय मिस्टार ब्रिटेन इस्लारि बिथांखौ चिरांनिफ्राय इनचार्ज अफ प्रेसिडेन्ट बेयाव जोङो गायसननानै दोननाय जादोंमोन। आरो लोगोसे गाहाय नेहाथारिनि जायगायाव जे इनचार्ज अफ जेनेरेल सेक्रेटारि मिस्टार सानसुमा बसुमतारी सारखौबो जों गायसनना होनाय जादोंमोन। आरो 4 थारिख नभेम्बर 2025आवबो जोङो माने बिथांमोनखौ सावरायनो थाखाय जे लिंहरदोंमोन बिथांमोना बे दिनखालिबो नुजाथिफैयासै। बेखायनो जोङो दिनै उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों माखासे बिबानफोरखौ गायसननो थाखाय दिनै आखायाव लाबाय। आरो बे बिबानफोराव जोंहा गाहाय प्रेसिडेन्टशिपआव जोंहा मिस्टार ब्रिटेन इस्लारि सार चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथांखौ गायसननाय जाबाय। आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारियाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय सानसुमा बसुमतारी सार बिथांखौ लानाय जाबाय। आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय मिस्टार जन बसुमतारी बिथांखौ भाइस प्रेसिडेन्टआव गायसननाय जाबाय। आरो लोगोसे जोंहा सोर दंबावो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय मिस्टार बिलाराम बसुमतारी सार बिथांखौबो भाइस प्रेसिडेन्टआव गायसननाय जाबाय। आरो मिस्टार दैमालु बिथांखौबो सेन्ट्रेल बनसुआवनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि बनसुनि प्रेसिडेन्ट महरै गायसननाय जाबाय। जोंहा सिगांनि बिबानगिरि मिस्टार मनजित मन्जिल बसुमतारी सार जे प्रेसिडेन्ट अफ BoNSU जे बिथाङा प्रेसिडेन्ट अफ BoNSUआव दंमोन। बे पस्टआव बिथांखौ बे पस्टनिफ्राय जों उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा एक्सपेल खालामनाय जाबाय। आरो मिस्टार नबज्योति सरगयारि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन। बिथांखौबो जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय बिथांखौबो एक्सपेल खालामनाय जाबाय। आरो लोगोसे मिस्टार एरागदाव नार्जारि बिथाङा AGSमोन एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिमोन सेन्ट्रेल बनसुनि बिथांखौबो एक्सपेल खालामनाय जाबाय। आरो लोगोसे मिस्टार वाइटिं बसुमतारी बिथाङा एक्स प्रेसिडेन्ट अफ क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनिमोन। बिथांखौबो दिनैनिफ्राय माने बे बनसुनिफ्राय बिथांखौबो एक्सपेल खालामनाय जाबाय। बेखायनो दिनै जों बे खौरां मेलनि गेजेरजों जों उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय बेखौनो जों क्लियारै आबुङै बयनोबो रायजो राजानिसिम फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों।